लोगोफोर नोंथांमोनाथ' भुटानाव फैबाथाय बारा आन्दाज खालामामोन नाथाय भुटानिसफोरा जोंनि नै बे सिजौ दंफांखौ फुल हिसाबैसो गायना दोनदों नै नोंथांमोना नुदोंना नै समायना जों दा भुटानाव दंफैयो भुटाननि कफि लोंनो नागिरदों दा नैबे फट' लाग्रायाव फट' लाखांबाय दा भुटाननि साफा सिख्लाफोर कफि फुदुंनाय जों लोंनो नागिरदों एसे टेस्ट खालामनो नागिरदों नोंथांमोननो खोथालांगोन नै जों फुदुङो ओरैयाव फुदुङो जोङो दा दिनैसो फैदोंबा नोङो गोबावजो गोदो फैदों फैयाखैमोन बेलेगखैजा थांदोंमोन आरो आच्छा सामबुरजोंदाराव आच्छा बेयाव फैफेराखै आच्छा आं भेरि नाइस बिउटिफुल प्लेस आच्छा बेनो जों दा नैबेहाय साहा फुदुंगासिनो दं बिथांमोनखो नै गंगार सिख्लाफोरा बिराद साफा जोंनो कफि फुदुंना लाफांदो दा नै बेनि जिङावनो जों दङ नैबे जाबाय दैमा नैबेहाय सेलफि लाजाग्रा ओरै फैनानै बास ओरै हाबलांनानै नैबेहाय नोंथांमोना मा जानो बेखौ मोनजागोन नैबेहाय आरो बैहायबो दङ नाइट क्लाब ना मा होनो बेयाव जों हाबाखै गोबां मानसिफोरा बेहाय फैबाथाय दा इनि टेस्टिखौ एसे माना साखिलांसै जोङो कफिनिखौ मा कफि होनदों बेनिखौ मिल्क कफि दा नै कफिजों नै बिसिनाव पार्लेजिसो मोनोनो पार्लेजिसो होख्लायगासिनो दं नै लोगोफोर एकदमबारे कफिजों पार्लेजिसो होख्लायगासिनो दं नै मम' जानो नागिरदोंमोन मम'आ बिदिबा मिथिया कफियाव सोमै जागासिनो दं एकदमबारे जोंनि आसामावथ' बिदिखौ जायानो बै गोरलै गथ'फोरा जायो भुटानिसफोरा बांसिन गोदै जायोना बेखायनो मोनो बिसोरनियाव जोंखि बेफोरखौ सोलियानो जोंखि गारहरलाबायोसो दिनै आरो उपाय गैया जानोसै लोगोफोर नोंथांमोनाथ' भुटानाव फैबाथाय बारा आन्दाज खालामामोन नाथाय भुटानिसफोरा जोंनि नै बे सिजौ दंफांखौ फुल हिसाबैसो गायना दोनदों नै नोंथांमोना नुदोंना नै समायना भुटानिसफोरा जोंनि सिजौ दंफांखौ माने इसोरखौनो माने बिथांमोना फुल रखमैसो माने गायना दोनदों नै बिथांमोननि गेटआव गावसोरनि गेटआव नै बियो गेट भुटानिस जोंनि सिमला भुटान नै सिजौ दंफांखौ बेफोरबायदि गायना दोनदों बिथांमोना फुल साजायना दोनदों नै बरियानो नाथाय जों बेखौ जों इसोर होननानैसो फुजियो दा बेनो नोंथांमोनखौ खिथिनो लागाया जों अब्ला आवगायनोसै फै